Kali ini nailin juga anak. Deh. Deh. Dari जोंहा लोगोफोरजों आदाजों लोगो मोनबाय ओमफ्राय आदाजों लोगो मोननानै जोबोद मोजां मोनबाय आरो आगैना चेनेला मामोन? सुमिरान सेन सुमि रामसियानि चेनेल आगैया माने गाव फरायनायजों लोगोसे मा फरायगासिनो दं आगै? ग्रेजुवेट जाबाय ग्रेजुवेट जाबाय आगैया माने गाव फरायनायजों लोगोसे माने इउटुबाव माने ससियेल मिडियायाव फैनो लुबैदों प्लिज अननानै आंनि लोगो नोंथांमोन बा आंखौ जायफोरा सापर्ट खालामो अननानै आगै सुमि रामसियारि चेनेलखौबो सापर्ट खालामनानै हो आरो आंहा जेबो बुंनांगौ गैला आगै आंखौ दि नोंसोर दिनै बरमायाव गारि फाहामबाय थानायाव बेफोरबायदि लोगो हमनानै आर'नाइ सोफैलायदो माने राव गैला आगै आंहा बुंनो फरायनायजों लोगोसे आगै बेफोरबायदिनो मोजां खामानि मावलांबाय था गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरबाय आरोबाव लोगोसेनो खेबसेयाव जय हिन्द लोगोफोर दाखालि बावै चिराङाव गारिखौ माने आंना कारा गाज्रि जानानै गिनानै आङो बाइकखौबो फाहामखाबाय बेनिफ्राय बे बाइक फाहामबाय थानायावनो माने फार्स्ट टाइम जोंनि बरमायाव माने आं जाय जायगायाव बाइक सार्भिसिं खालामबाय दंमोन बेनिफ्राय बे जायगायाव आंखौ जोंनि बरमानिनो माखासे जोंनि आगैमोन आरो नै जोंहा केयार प्रडाक्शन आसोला डेन्जार उनाव खोन्थागासिनो दं आङो दा खोन्थाथ'ला बेनिफ्राय आरो आंखौ नै हाबा जाबाय नालाय आब' होननांसिगोन खिन्थु आंनिसाय उन्दैसो बिसोरो आरो नैबो दे मा संगिता संगिता डायरी नै बेनिफ्राय मा के नार्जारी आंनि न' सेरनिनो के नार्जारी आगैखौबो आंनि लोगोफोरा सापर्ट खालामनानै हो बेनिफ्राय नै बरखा बरसा रामसियारि बबेनि आगै नोङो खारायमुरानि गासैबो आंनि खाथिनि गोजा चेनेला बरसा रामसियारि दे आंनि फलोवार्सफोरा सापर्ट खालामो आरो आंजों आंजों आरो आगै सानै दंबायो जोंनि बरमा कलेजाव फरायनो फैनाय आगैया रुपहिनी सालबारियाव फरायोना ओमफ्राय नोङो बाटासाबसो बबेनिफ्राय फैदों नोंसोर दा बेयावनो थाखायो नोंसोरो न'आव दंफैयो बेनिफ्राय नोंसोरखौ मा होनना रायदावगोन आं दिनै आंखौ माने जोंनि बरमायावनो आरोना लकेलाव गोजोननाय मोनबाय जोंनि लकेलाव आंखौ दिनै बेफोरबायदि आगैमोना लोगो हमनो फैनायनि थाखाय लोगोफोर सापर्ट खालामनानै हो लोगोफोर जय हिन्द गासै आंनि लोगो नोंथांमोना जोंहा आगै सैनास रानिस माने ब्लगखौ माने सापर्ट खालामनानै हो आगैया जोंनिनो लकेल आगै आं मा होनना बुंबावनो नोंसोरखौ दिनै बरमायाव आं मोनसे खामानियाव फैनायाव नोंसोर आंखौ लोगो थेंकिउ आरो आंनो आर'नाइबो होबाय आरो लोगोसे आंनि गासै लोगो नोंथांमोना आंनि आगै जा आगैया माने गाव फरायनायजों लोगोसे इउटुबाव माने ससियेल मिडियायाव खामानि मावनो नागिरदों बेखौ आंनि लोगो नोंथांमोना गासैबो आगै सैनास ब्लगखौ माने साबसक्राइब खालामनानै हो आगै नों दा फरायगासिनो दंना आगै फरायनायजों लोगोसे बेफोरबायदिनो खामानि मावलांबाय था माने मोजां खामानि मावनांगौ जेबो लाजिनांगौ गैया लासै लासै ग्र' जालांबाय थानायजों लोगोसे बेफोरखौबो खामानि मावफालांबाय था आं आरो जेबो बुंनो गोनां गैला प्लिज अननानै आंखौ माने ओरैबायदि सापर्ट खालामबाय दिनै आगैमोना माने आंखौ माने बेफोरबायदि गेरेजाव फैलायनानै बेफोरबायदि खालामनायनि थाखाय आं आरो बुंनो गोनां राव गैया आगै आरो गासै लोगो नोंथांमोना साबसक्राइब खालामनानै हो सापर्ट खालामनानै हो आसा खालामबाय आंनि गासै लोगो नोंथांमोना सापर्ट खालामनानै होगोन लोगोफोर आङो माने फग लाइटआबो मोनसेल' जोंदो मोनसेया माबायाखै ओमफ्राय दिलाराव दङबालाय माखौ आं नाहरनि बोरो यार केयार प्रडाक्शन जाथ' केयार प्रडाक्शनखौ गासैबो मिथिखागौ हस्टेल मास्टरसो हस्टेल मालिक नर्मेल नङा बे 100 जन गथ'फोरखौ फोरोङो बे मिसा नङा केयार प्रडाक्शन अननानै प्लिज केयार प्रडाक्शन आं जेराव थाङो जों बेयावनो जमा
बुंनायनि थाखाय बेनिफ्राय सर्ट मुभि बानायो फिल्मावबो गोबां रल खालामो आंजोंबो बड'लेण्ड फाइटार लानानै उदांस्रि गोबां फिल्माव रल खालामबोगासिनो दङ आरो गोबां पंकज लाहारिनि फिल्मावबो एक्टिं खालामबोगासिनो दङ बेजों लोगोसे बिथाङा सासे जोंनि माने बर्मायाव हस्टेलाव माने गोबां बोसोर नालायसै आं नंगौ आं थारैनो आंथ' 2001 निफ्रायनो आङो गथ'फोरजों दोंजाबो माने आंहा मोनसे हस्टेल दङ आङो सार्भिस मोनैनि थाखायनो बे हस्टेलाव आं गथ'फोरखौ नायनानै केयारटेकार खालामनानै दिनै माने बुंनो थाङोब्ला 20 बोसोरानो जाबाय आरो हस्टेल मेनेजमेन्ट खालामनाया थारैनो दा बुंनो थाङोब्ला एसे माने आवगायबोबाय आरो आं जा समाव रां नागिरदों बे समाव मोनाखैमोन खिन्थु दा थायै थायै एसे डेभेलप जाबाय आरो लोगोसे बर' सावथुनावबो हाबबाय माने आं बाराखौ बुंला बेखिनियासो थेंक इउ सार आं बेखौनो बुंगोन नोङो जाय हस्टेलावदि हस्टेल सालायनानै गथ'फोरखौ एसेबां सामलायबोबाय बे सहज बाथ्रा नङा गोबां मोजां